खुलुमबाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हरनाय सिबिनायखौ फिन खेबसे बरायहरफिननाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दा गोदान ब्लग लानानै फैलायबाय आङो। लाइजों अमा बेदर संनानै देखायगोन आङो। थुदो होनब्ला नायलांबाय थादो गाइस। पियाज सानानै लाबाय, बानलुबो देखाबाय, अमा बेदरखौ रुनानै लाबाय आरोना। ओमफ्राय लाइजों संनोसै। साराया दुंबाय, एबार थाव होनोसै। थाव होबाय, बारा थाव होला आरोना लाइजों अमा बेदराव। थाव दुंबाय। नायनोसै मारै जाखो अमा बेदरनि संख्रि एसे होनोसै। हालदै होनोसै एसे। दसे खोबनानै दोननोसै। ओमफ्राय दै होनो जाबाय, दै होनानै लानोसै एसे। लाइखौ होनोसै होनबा लाइ होनो जाबाय। लाइ होयो। बारा फिसा फिसा खालामाखिसै आरोना, लाइखौ एसे बस'नानैल' होबाय, गिदिर गिदिर दोनबाय। ओमफ्राय नै बानलुखौबो होखानोसै। बानलुखौ बारा मस्ला मस्लि होआखिसै आरोना, सामब्राम गुफुर, बानलु, हाइजेंल', ओमफ्राय जिरा एसे आरो, बारा मस्ला होआखिसै। ओमफ्राय दा दुन्दिया होनोसै मोननाय टाइमाव। दा खोबनानै दोनथ'लायनोसै, दसे खोबनानै दोनथ'लायनोसै, दसे थाथ'लायथोंसै। ओमफ्राय दा मोननोसै टाइमावसो दुन्दियाखौ होनोसै। दुन्दिया होनो जाबाय होनबा दुन्दिया होनोसै। दुन्दिया होबाय, दुन्दिया होनानै एरनोसै आरोना। गोथाव जागोन ना जायाखैथाय, नायनानैथ' जादों बायदि मोनदों। आंनि अमा बेदरा मोनबाय, अमा बेदरजों लाइ संनाया मोनबाय होनबा जानोसै होनबा।